रायजोफोर आसाम विधानसभा बिसायख'थिनि रिजाल्टआबो मोनबाय इउपिपिएल हानजायाबो लाथिख' जाबाय 0 जाबाय इउपिपिएल दोलोनि सासेबो बिजाथि देरहायैयासो बे थारैनो इउपिपिएल हानजानि थाखाय जोबोर लाजिथावना जादों होननानै आङो सानो रायजोफोर जोबोर लाजिथावना नङा होमबा बिटिसिनि बायजोनिखौथ' बादानो दोन बिटिसिआव 15टा समष्टि दङ बिटिसिनि 15टा समष्टियावबो इउपिपिएलआ 15 जन बिजाथि होदोंमोन नाथाय 15 जननि गेजेरावबो सासेबो बिजाथि देरहानो हायैया बे थारैनो इउपिपिएल हानजानि थाखाय जोबोर लाजिथावना दा इउपिपिएलनि भबिष्यतखौ नायहरोब्ला बेबायदि नुयोब्ला इउपिपिएलआ थारैनो फैबाय थानाय समाव जोबस्रांगोन बायदिखौसो आं बे समाव साननानै मोनहरदों इउपिपिएलआ जोबस्रांबाय होननानै बुंब्लाबो गोरोन्थि जानाय नङालै रायजोफोर मिथिबायना 15टा समष्टियाव 15 जन बिजाथि बिथांमोना होदोंमोन नाथाय बिथांमोननि सासेबो बिजाथि देरहायैया बे थारैनो जोबोद साननो गोनां इउपिपिएल दोलोनि थाखाय थारैनो इउपिपिएल दोलोनि दैदेनगिरिफोरा माबा मोनसे गोरोन्थि मावदों जानांगौ बिनिखायनो बिटिसिनि रायजो राजाफोरा इउपिपिएलखौ जोगारदों निश्चय सिङारि माबा मोनसे जाहोन थानो हागौ हयथ' रायजो राजाफोरखौ बिथांमोना थगायदों खोमा बिनिखायनो बिटिसिनि रायजो राजाफोरजों इउपिपिएलआ जोगार जादों दा जिथु नुहुरबाय बे आसाम विधानसभा बिसायख'थिनि रिजाल्टआनो फोरमान खालामबाय बिटिसिआव बिपिएफजों जुजिनो हानाय अपोजिसन पार्टियानो गैला जोबस्रांबाय स' रायजोफोर जिखियानो जादोला जेननाय देरहानाया थाखायो दा बे समाव नोंथांमोना मानाव गेदेर रबिराम नार्जारी बिथांनि सुंद' बिबुंथि लाखिनाय भिडिअ क्लिप्सखौ जोबजासिम नायनानै लाबावदो जोङो बिसायख'थियाव बिपिएफआ इउपिपिएलखौ फेजेनाखै इउपिपिएलखौ गाज्रि फेजेनदों जोबस्रांहोदों धंस खालामदों होनोबा बिटिसिनि आइ आफा भट होग्रा रायजो राजाफोरसो रायजो राजाफ्रा थगायनानै राजनिति खालामनायखौ मोजां मोना खुगायावल' गोदै गोथाव गिदिर गिदिर बाथ्रा बुंग्लानानै आन्दायद्ला होनानै आखाइजों जेबो मावै मोगथाङाव जेबो जाफुङै बेबायदि खान्थिनि राजनितिखौ बिटिसि ओनसोलनि आइ आफा रायजोफ्रा मोजां मोना 5 बोसोराव मोनसे एक्सपेरिमेन्ट खालामदोंमोन इउपिपिएलखौ सरकाराव फज'नानै 5 बोसोर थांनाय बिथांमोननि सरकारनि आमोलाव बिथांमोनहा जेरैबायदि बाथ्रा बुंबाय अख्रांनि हाथरखि थुख्लायनाय बाथ्रा सिमाङावबो जाया मोगथाङावबो जाया माखासे बाथ्राफोरखौ जबानफोरखौ होनानै जेरैबायदि खामानि मावगोन होननानै फोसावबाय जेखौनाखि बिथांमोनहा जिन्दगि मावनो हाया आरो बेनि थाखाय दिनैहाय रायजोफ्रा जबाब बिदों जे नोंसोर जे इसिबां मावनायनि बाथ्रा बुंदोंमोन इसिबां जे जबान होदोंमोन बिनि मोनफा मोनफा उदाहरनखौ होलाय बिनि मोनफा मोनफा गासैबो माने मावनायनि फिथाइखौ देखायलायसाय दिनै बिथांमोनहा होनो हाया आरो बेनि थाखाय बिथांमोनखौ रायजोफ्रा माने फोथायखेबस' खालामदों थगायदों आरो बिथांमोनहा गावसोरखौल' नायदों बिटिसि आइ आफा रायजो राजाखौ नायाखै बिथांमोनहा फोथायजाथाव लिडार नङा बे दला फोथायजाथाव दल नङा आरो बे दलनि दारै जेबो जाया बे दलनि दैदेनगिरिफोरनि दारै जेबो जाया नैबेखौ रायजोफ्रा 100% दिनैहाय प्रमान सहकारि मोननानै दाख्लैनि बिटिसिनि इलेक्सनावनो जोगारखादों एमएलए इलेक्सननि दारै जोगारदों बे नङा बिटिसि इलेक्सनावनो जोगारखादों बिटिसि इलेक्सनाव गाज्रि रोखोमै जेनदों आरो बेखायनो दिनै राजनितियाव रायजोआसो राजा रायजोआसो भट होगोन आरो रायजोनि भटजोंसो देरहानो हागोन रायजोखौ गोसोआव दुखु दावदाब होयोबा रायजोखौ थगाय थसि खालामोबा रायजोनि साननाय हनायखौ फेलें खालामोब्ला बेवहाय रायजोफ्रा भटदाता रायजोफ्रा बेखौ माब्लाबाबो निमाहा होआ आरो बेखौ माब्लाबाबो नैथि खेबनि थाखाय सायख'नानै गोहोआव लाबोआ आरो बेखौनो थांनाय बिटिसि इलेक्सनाव रायजोफ्रा गोख्रों रोखोमै फिन साजा होनायनि मोनसे हाबाफारि हिसाबै बिथांमोननि हेंथायै भटखौ होनानै बिपिएफ हान्जाखौ 28टा देरहाहोदों सरकाराव लाबोदों आरो बिटिसिनि सरकाराव लाबोनायनि उनाव जा एमएलए इलेक्सन जाबाय आरो बेवहाय जा एसे दंबावो बेखौबो गोदि गोला साफा खालामजोबसै होननानै एकदम बैसाग दाननि बारहुंखा अखा सारअन्थाइजों दिनैहाय एकदम माने मोनसे बुस्रांलांजोबनाय सुस्रांलांजोबनाय बेबायदि मोनसे थासारिखौ एमएलए इलेक्सनाव रायजोफ्रा इउपिपिएलनि थाखाय खालामदों आरो बिसोर माब्लाबाबो जाखां हाला जोबस्रांबाय बिसोर धंस जाबाय राम नाम सत्य है बेनि बादै आरो दस्रा जेबो गैला थांखिखौ मोनजोबनो लाया बेखौ आं होनबाय लोगो लोगो बिथाङा इएमआव होनानै सरकारखौ मन्थ्रियाव थिग खालामहरबाय दिनैनि बेलायावबो बेनो होनना आं एमसिएल हिसाबै थानानै खामानि मावनांगौबा बेवबो मावगोन एमएलए हिसाबै थानानै खामानि मावनांगौबा बेवबो मावगोन जेखि दायित्व होआ जेखि बिबानाव दोना साधारन दलनि कर्मी हिसाबै खामानि मावदो दलखौ दैदेननायाव मदद खालामदो होनबाबो आं बेवबो दं जेरावबो दं जेखि बिबान होआ जेखि दायित्व होआ आं बाहाय थानानै खामानि मावग्रा मानसि आङो खुनु दाबि दावा खालामा
दिनैबो खालामा गाबोनबो खालामा समफोरबो खालामा इयुनावबो खालामनाय नङा आंनि खोथाया जाबाय जों बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ नुबोनाय मानसि बिथांनि नीति आदर्शजों फैनाय मानसि आरो बिथाङा थैजासे बेखौनो फोरमायदों जाति समाज देशनि थाखाय सुबुं माहारिनि थाखाय गावखौ बावसोमनानै खामानि मावनाय बे मुल मन्त्र बे जाबाय सेक्रिफाइस आरो बे सेक्रिफाइसखौ खालामनानै खामानि मावनायासो आंनि एक नाम्बार मुल मन्त्र आरो बे मन्त्रखौ लानानै आं खामानि मावो दा बेखायनो आंनो मन्त्रि होनांगौ मन्त्रि खालामनांगौ बे खोथाखौ जोंनि दतमा समष्टिनि खुनु नेताया रावबो माने बुंनोबो नाङा दाबि दावा खालामबो नाङा आरो आंनिफ्राय बेबायदि साननाय हनाय बेबायदि लुबैनाय हास्थायनाय 1%बो गैया आंनि थाखाय जोंनि पार्टिनि सेन्ट्रेल लिडारफ्रा जोंनि पार्टिनि हाइ कमान्डार बेखौ मा खालामनो बेखौ बाहा बसायनो बेनो ओरै होआबा ओरै जानाय नङा बेनो ओरैबायदि होनांगोनदां नङाबा दुखु मोननांगोनदां दुखु मोनगोनदां बेबायदि साननाय अलखदाव जाहाथे गोग्लैनाङा आंनि कामखौ लानानै आंनि हाइ कमान्डार आंनि कलिगफ्रा खुनु प्रकारे साननाय हनाय डिसिसन लानायाव गोनो गोथो जाहाथे गोग्लैया नैबे परिस्थितिखौ आंनिफ्राय जेब्लाबो आं लाखिबाय थागोन आरो बेखायनो आंनि कलिगफोरखौबो आं खावलायगोन जे रावबो बेबायदि आवाजखौ होनो मोना स्ट्रेटलि बे आंनिफ्राय मोनसे खावलायनाय दा जेखि जाया आं होननाया दहाय बेनो खामानियाव जेबो गिदिर फिसा गैया खामानियाव जेबो फाराग गैया जर्ज वाशिंटना बेखौ जोङो फोरोंलाङाखै होनबा खामानिया बे मेथरनि खामानियाबो एखे अफिसारनि खामानियाबो एखे नंगौना नङा बे मुसिनि खामानियाबो एखे सोरबा खेरानिनि खामानियाबो एखे खामानिनि मुल्य खामानिनि बेसेन बियो समान जाहैदों बेखायनो सोरबाया देशनाव दं होननानै गाव हारसिङै पृथ्वीखौ सालायनो हायो समाजखौ दैदेननो हायो देशखौ सालायनो हायो बिदि नङा मोनफ्रोमबो थाखोनि खामानियाव साफ्रोमबो मानसिया जेब्ला एंगेज जानानै दं गावबागाव थाखोनि खामानिखौ गावनि फिल्डनि खामानिखौ बेहा बेनिखौ आंहा आंनिखौ सोरबाया सोरबाखौ बिदि मावनायनि गेजेरजोंसो जों समाजनि मोनफ्रोमबो खामानिखौ मावजोबनानै देशनि मोनफ्रोमबो खामानिखौ मावजोबनानै देश दानाय सरकार सालायनाय समाज दानायनि बे लामायाव जों आवगायलांनो हायो रावबो हारसिं जेबो हाया बेखायनो दिनैनि दिनाव जोंनि थांखिया जानांगौमोन मा टिम बिपिएफ टिम हाग्रामा महिलारि बेखौ लानानैसो जों मावनांगोन गावसोरा माबा मोननाय माबा मोनै सोरबा माबा होनाय माबा होयै बेखौ लानानै मोनसा गसा जानायनि कुनु खोथा गैया जाय जेराव दं बेखौ लानानै जों मावनांगौ जोंनि थांखिया जाबाय फार्स्ट बिटिसि सेकेन्डआव आसाम दिसपुर बेनि उनाव दिल्ली दिनै बिटिसि आरो आसामखौ जों दखल खालामनो हाबाय बिटिसि ओनसोलनिफ्राय बेनि उनाव फैबाय थानायाव जों एमपिखौ दखल खालामगोन दिल्लीखौ दखल खालामगोन दिनै जोंनि नोंथांमोननि बयनिबो नाजानाय मावनायनि गेजेरजों इउपिपिएल हान्जाया दिनैहाय बिथांमोनहा स्रोब गोमोरलांबाय हाद्रि जाबाय गोथै हाखराव बिथांमोनहा स्रि उन्दुना थाहैबाय कोनोदिन आरो जाखांनो हाला इउपिपिएल हान्जाया कोनोदिन जाखांनो हाला আমি 20 বছর লেগে বিপিএফ এর পড়াই বিটিসি কোন মানে রাজত্ব করিম বলি যোৱা এই এমএলএ ইলেকশনৰ কেম্পেইনতে আমি কৰো ইয়া আৰম্ভণি এতিয়া আপোনালোকে দেখা পাইছে এমএলএ আমি দখল কৰিছো সরকার আমাৰ হ'ব বিটিসি আমাৰ হৈ গল ইয়াৰ পিছত বিৰোধী দলবিলাকৰ অস্তিত্ব কত এওঁলোকৰ শক্তি আৰু কত থাকিব এওঁলোকৰ প্ৰতি কিহৰ কাৰণে ৰাইজে আস্থা বিশ্বাস আৰু মনত লৈ এই দলত থাকি কাম কৰিব কোনেও কাম নকৰে এতিয়া দলে বলে ওলাই আহিব বিপিএফ দলত যোগদান কৰিবৰ কাৰণে আমি সবকে লৈ পেলাই আগবাঢ়ি যাম যিসকলে ভোট দিলে আমাক তেখেতসকলেও আমাৰে মানুহ হয় যিসকলে আমাক ভোট দিয়া নাই যোৱাকালিলৈকে হয়তো বেলেগ দলৰ মানুহ আছিল কিন্তু অহাকালি আমাৰে হ'ব আৰু আমাৰ বনাবৰ কাৰণে আমাৰ পৰ্যালোচনা এতিয়া হ'ব লাগিব ভোট কেন্দ্ৰ হোৱাইছো আমি ভোট কিমান কাৰ পৰা ভোট পাইছো সেইখিনি আমাৰ আৰু যিমানখিনি আমি ভোট পোৱা নাই কোনটো কমিউনিটিৰ পৰা ভোট গৈছে সেইবিলাক আমি ৰোধ কৰিবৰ কাৰণে আমাৰ ফালে আনিবৰ কাৰণে ডাইভাৰ্ট কৰিবৰ কাৰণে আমি এতিয়াৰ পৰাই এইবিলাক কাৰণটো পৰীক্ষা নিৰীক্ষা কৰি উচিত পদক্ষেপ লৈ আমাৰ কৰিবৰ কাৰণে এতিয়া বেলেগৰ পৰা উলিয়াই আনি
আমাৰ বিপিএফত আনিব লাগিব ইয়াৰ সেই কাম কৰিব লাগিব সেইখিনি পৰ্যায় এতিয়াৰ পৰাই আমি আৰম্ভ কৰিব লাগিব